बबेयाव बिरनो सानफ्रोमबो फुजा खालामो आङो हिनजावफोर सिख्लाफोर साफा साफा लाइनाव जाबाय थाथों होननानै मानसि गेन्द्रालै आंनो दिनै आं थांसिगोन माबोरै मोनदों गाबाय Hello everyone, welcome to my YouTube channel. खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आंनि चेनेलाव बरायबाय आसा खालामो बयबो मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय दिनै आं नोंथांमोननो माखासे एक्सन सिनफोरखौ देखायगोन बिहाइन्ड द सिन्सफोरखौ एसे आरोना जोङो माबायदि एक्सन सिनखौ खालामगासिनो मागासिनो बेफोरखौ गासिखौबो नोंथांमोनजों गासिखौबो नङा एसे एनै जाखिनि हायो बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन ओमफ्राय जोङो नै दा लकेशनाव सफैबाय नै लकेशनखौ देखायनोसै बै उनथिजा गेरेज दंना बिराद हाल्ला जागासिनो ओमफ्राय नै लकेशना बे दंफांनि बेयावनो लागोन आरोना ओमफ्राय माखासेफोरा मानसिफोरा फैगासिनो आरो किडनेपर गारि बोलेरो मोनसे स' नोंथांमोना मुभिखौ नायनो एक्साइटेड जाना दं खोमा माखासे कमेन्ट्सफोराव नुनो मोन्दों आङो बयबो माने नायनो एक्साइटेड होननानै बुंदों आरो बयबो बुंहरबाय थायो जे एक्सनखौ मोजाङै खालामनांगौ होननानै आंनिबो माखासे थांनाय लास्ट इयारनि माने ब्लग्सफोरावबो बिराद बुंदों एक्सनखौ मोजाङै खालाम एबार जाखिनि हायो गावनि बेस्ट होदों आरोना गुन्दाफोराबो एक्टराबो स' बिराद गरम जाबाय आरोना दा माखासे मानसिफोरा सफैबाथाय आङो जमा गासैखौबो ब्लगाव एसे क्लिप्सफोरखौ देखायबाय थागोन आरोना स' नोंथांमोना नायलांबाय थादो ओमफ्राय बयबो सफैखांनानै गावबागाव खामानियाव नांजोब्बाय आरोना ओमफ्राय नै दिरुं खानायफोरखौबो स्टार्ट खालामबायमोन ओमफ्राय जाय बिथाङा गाखोलांदों बे लाल आरोना डेन्जार गाखोलांदों खनसे लागैनो मा बबेयाव बिरनो जोमैयाव आदा जोमैया गावनि नामखौ एकदम जोमै होनलायदों ओमफ्राय सेफ्टियानो मेन प्रायरिटि नालाय बेखायनो प्रटेक्शननि थाखाय बेल्ट गानहोग्रोबाय आरोना मा होनदों ओमफ्राय नैबे स्टेन्डजों सौबाय थानाया भेब्रा दादा आरोना आदा गोब्रा बिराद फानि गेन्द्राद्रानो नै ब्लु कालारनि गस्ला गाननाया एनि टाइम गस्ला गाननायखौनो थिखांना लायो आरोना उदै गेन्द्राद्रानो देखायबाय थायो ओमफ्राय नै खाबथाजोब्बाय आसोलखौ जोंना एक्टरखौ स' डेट बेखौ बिरहोनो हायो आरोना गाव बिरनो हाखाला नालाय ओमफ्राय बेखौ खाबथाबनानै बिदि बिरहोबाय आरोना जोङो आङो नङा बिसोरो ओमफ्राय नै बे थिखनि खानाया बेयो मानब आरोना ओमफ्राय एक्सनखौ बिथाङानो डाइरेक्सन होजोबनाय जादों आरोना स' नोंथांमोना मुभियाव नुगोन दे सौबाव खनसे सुजाना बोरै मोनखो WWEआव बर'आ हामगोन सानैजों नोंसोर सानैजों मालाय फोथा फोनलाय नुवाखै फुङावनो फुजा खालामना फैयो सानफ्रोमबो फुजा खालामो आङो हिनजावफोर सिख्लाफोर साफा लाइनाव जाबाय थाथों होननानै मानसि गेन्द्रालै आंनो सायाव लागोन बेलखौ एसे टाइट खालामना होनांगौ बिबो होनदों देलाय खनसे थिखांना नायलाय दे आदा गोब्राब बे बोबायलै हारसिं थिखांनो हादों माथो एक्टरखौ बोसिगोन नामा एबार वेदारा जा मोजां सान्दुं दुंदों ओमफ्राय बिराद मोजां मोनदों स्काइफोरखौ नै जोङो एक्सन सिनखौ बिदि लायो बोलायनो दे बोथारदो दे खनसे हे नाय बेसां खस्थ' शुटिंआव आरामै सालायबायना
ओइ राव खानाय जायाखै बरो जायाखैलै ओइ नङा इयो मानसि इथिं खारां जाबासो सोर खारां जाबा एक्सन बुदो बामसिगोन एबार बाननो होनदों ना मानो बरियानो एक्टर जाय Rolling camera action. फाइनली जोंना दिनैनि शुटआ ओभार जाबाय दा सानजौफुनि 8टा जाबाय आरोना जों फुंनिफ्रायनो लादों माने फुंनि 8टानिफ्रायनो लानाय जादों आरोना ओमफ्राय माखासेफोरा थांजोब्बाय ओमफ्राय नै जोंबो दा थांसै नै आदा जोमै हाय एक्सन सिन ओभार फाइनली जोब्बाय शुटआ ओमफ्राय आंना 10 डेजनि लिभमोन ना आङो 10 डेजनि लिभआव दङमोन ओमफ्राय 10 डेजआ ओभार जाबाय आरोना ओमफ्राय दिनै लास्ट डे माने दिनै थांखासिगोन गैला थांनोसै फ्रेश जानानै ओंखाम जानानै एबारजोंनो ओंखारलांखासिगोन आरोना जोङो गुवाहाटि ओमफ्राय गुवाहाटिनिफ्राय आंना इभिनिंआव 7:20नि फ्लाइट दङ थ' जेखिजाया 6टायाव सहैखानांगोन एयारपर्ट दिनै आं थांसिगोन माबोरै मोनदों गोसोखौ गोजोननाय मोनदों गाबाय आं थांसिगोनखाय थ' बेखिनियानोमोन दिनैनि आंनि ब्लगा आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि ब्लगखौ नायनानै मोजां मोनबाय आरो मुभिखौ नायनो सोर एक्साइटेड जाना दं कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय ओमफ्राय बेखिनियानोसैमोन थैंक यू सो मच गाइस आंनि ब्लगखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय टेक केयर एन्ड स्टे ट्यून फर द नेक्स्ट ब्लग आरो जाबाय कलकाता मा स्टेट गोलैयो कलकाता वेस्ट बेंगल बाय बाय उदां बाय बाय बे बिउटिखौ आङो ओजों कलकाता थांनानै नुनो मोनला आरोना जोंनि आसामाव ओरैबायदि बिउटि दङ हाजो हाला नै माइ गायनाय मानाय गासैबो बयबो प्रिटि बेफोर बेलेग स्टेटआव गैया आरोना माने सब स्टेटआनो बेलेग माबा मोनसे स्पेशलिटि थायोना जोंनि आसामावबो बे मोनसे स्पेशलिटि आरोना नेचारानो बिउटिफुलखा नालाय so thank you so much bye bye